हाय लोगोफोर, आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैदों आरो हाबाबाबो हायाबाबो बेसांखिनि देखायनो हायो आङो दायो मोनसे देखायलांबाय थानो नाजागोन आरो ना लोगोफोर। ओमफ्राय दिनै भिडिअआनो जागोन मा आं दायो आंनि लोमजानायखौ आं शेयार खालामनो नागिरदों आरो नायलांबाय थाबानो जाबाय आरो मोजां मोनोबाथाय लाइक आरो लोगोसे कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना लोगोफोर। माने भिडिअ एगारनाया साननै सानथाम जाबायमोन खोमा, बारासो जाबाय खोमा। लोमजागासिनो आङो दाखालि भिडिअ एगारखांनायनिफ्रायनो बहुत लोमजागासिनो आरो आंना लोगोफोर। ओमफ्रायो आङो दावाइ जाबाय हादोंमोन होमबाबो हामासै। ओमफ्रायो बेलेग डाक्टरनियाव थांनानै नायजानो गोनां जाबाय आरो प्राइभेटाव। ओमफ्राय दायो दिनैसिमहाय आराम मोनदो। ओमफ्राय दाखालिथ' बिराद बारायानो जादोंमोन लोमजानाया। दाखालिथ' माने बिराद गरमबाबो आङो ब्लेंकेट जोमनानैसो उन्दुना थानो गोनां जादों आरो इनिकुवा लोमजाखादोंमोन। इनिकुवा गोजांनाय दोङोमोन आरो आंहा बिराद गोजाङोमोन, ओमफ्राय दसेनो गरम मोनोमोन। बेबायदिनो बिराद उइक जाबाय आरो ओमफ्राय दायो माहाय आराम मोनबाय। दा लाहैबावनांगोनसो आरो ना लोगोफोर बिजिखौ लानोनो बाजोब्बाय आङो। इनिकुवा लाखानांबाय मैयाबो सेलेनाव होलाय आरो बिजि एक्सट्रा होलाय बिराद लाखानांबाय। मैयानो सयखानसो जादों खोमा। ओमफ्राय आरो सेलेन गंबा दंबावोसो आरो बिजिया गंब्रै दंबावो आरो इनिकुवा थांनोनो बाजोब्बाय आङो। दावायाथ' आरो देन्जार गिदिरखा। नैबे जाबाय आइरन, नैबे जाबाय भिटामिन। गेस्ट्रिक इनिकुवा दंबावोसो आरो फिसा फिसाखौ आं देखायथ'ला। जाबायदि उन्दुखाबाय आरो ना लोगोफोर, दासो सिरि मोनदो। बिबो बिराद लोमजादों आरो फिसाजोआ आंनिसाय फार्स्टसो लोमजादों बियो। ओमफ्राय बिराद दुरबल बिबो। ओमफ्राय आङो दायो उथिनानै साफा जानानै डाक्टरनियाव थांलायनोसै आरो बिजि थुजाहैलायनोसै लोगोफोर। मामु उथिदो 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 उथिदो, डाक्टरनियाव थांसै आङो। थांगोन नोंबो? थांगोनबा ओंखारदो, आंजों थांफानोबा उथि। थाङा? उथिदो, बिराद गोबाव उन्दुबाय माथो। उथिदो उथिदो उथिदो।